खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानायनि उनाव मैया बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे देरहासार जानो हानाय बिजाथिफोरा आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आसेर'खौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि फैगौ 5 अक्ट'बराव क'क्राझार ग्रिनफिल्डआव बिपिएफ दोलोनि बिटिसि सोरखार दानायनि समायखिरा लागोन। हाबाफारियाव बाहागो लाफैगोन रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटप'स्टनि सिङाव थानाय थाइगिरगुरि गामिनि थागिबि मिजिं नार्जारिनि मानै मोसौखौ थांनाय साननि हर गेजेराव सिखावफोरा खावलांबाय होनना खौरां मोननाय जादों। आंनि मुङा मोनसे मिजिं नार्जारि गामि थाइगिरगुरि पस्ट अफिस बिसमुरि। आंनि दिनै न'खराव मोसौआ गोमादों मानै माने गासै मोसौआ आंना 8था दंमोन ओमफ्राय फिसा गोरलै गोनां मानै। बे फिसा गोरलै गोनां मानै बिमाखौ दिनैनि बिदिनो 12थासो टाइमाव हरनि 12थासो टाइमाव माने सिखावफ्रा लांबाय आरो। दा जेन'बा नोंसोरो मोसौ खावनायखौ एसेबो हरनि समाव थाल मोनथाराखै नामा? थाला माने मोननाया एसे जों आन्दाजखौ मोनासै बिदिनो हरनि 11था टाइमाव जोंनि सिथ्लायाव फैनानै दानि राजमिस्ट्रि मेलाव जाय देरहानाय बियो बमा गावना फैदों सिथ्लायाव। बाव जोङो गिनानै न' सिङाव हाबनानै थादों। बाव बेखायनो जोङो जोंनि मोसौ गोमानायखौ आन्दाज मोनासै। नोंसिनावल' गोमादों ना आरो सोरनावबा गोमादों होननानै खोनानो मोनदों? जोंनि गामियावनो आंनि न'खरनि साहाबो गाय मासे ओमफ्राय हालुवा मासे गोमानाय जादों। दा एफआइआरफोर होनाय जादोंना जायाखै? एफआइआर आं माने दहाय बिसमुरि जोंनि थानायावनो 9थासोआव एफआइआर होनानै फैबाय। बेफोरजोंनो गाइखेर फानैसो जायोमोन। नोंसोरनो नुखायो नै न'खरा माबायदि आंना। दा जोंहाथ' माबोरै जाबाय। दा एथम गावनाया खयथासोआव गावफैया ओरैनो? 9था 10थासोआव जादों। थरबैसेसो गावा ओरैनो? एसे बुरजायैनो गावदोंहाय। सिथ्लायावबो थरथाम थरब्रैसो जादों आरो बे न' सिङावबो खामसालि माबाजों खोरखि गैया नालाय खोरखि सिंजों माने गावहरला बायदों खुबैला बायहरदों आरो। एसे उपद्रब खालामदों। दाना हनै आंहाबो जोंनावनो गावग्रोदों आरो फार्स्ट। ओमफ्राय आङो न' सिंनिफ्राय रायहरदों मा खालामनाय जादों बेलाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो जोंलाय मा रोंगौ। मोसौ फिसाया बेनोमोन नामा? औ मोसौ फिसा बेनोमोन नैबे मानैयानो। नैबे बिमा मासेनि नैबे बिमा मासेनि। बिमा मासे गोजामोन मासे गुफुरमोन। दाथ' मोसौ फिसायाबो गाइखेर जाजोबनो माने गांसो मोजां जाजोबनो हायाखै दासो गाइखेर जाफुथारनायमोन आरो। दा मोसौ फिसायानो थागोनना थाला जाजानो गाबगासिनो। फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय एबसुनि सोमावसारनाया जुरिफिनसिगोन। साफ्रोमबो मावथिफोरा साखाफारा जानो खावलायहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे बाथ्रानि सायाव बिपिएफ हान्जानि गोख्रों मावथि बिक्रम दैमारि बिथाङा फिनजाथाय होदों। एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जा मिडियानि गेजेरजों फोसावदों बे फोसावनि सायाव आं गुवारै बिदि बुंनो सानाखै। खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंगोन। बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोमावसारगोन होननानै बुंदों। नाथाय सोमावसारनायखौ जोङो मोनथिनो मोन्दों मानगोनां रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जायखौ जों बड'फा होननानै बुङो। बिथाङा मोनसे स्ल'गान होलांदों जे बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया। बे स्ल'गानजोंसो रायजोआ आन्दलन खालामलाङो। सोमावसारनाया बेसो। नाथाय दिनै जों खोनाफेराखै जे नुवाखै जे एकर्डनि दफाफोरखौ जोङो सोमावसारनानै लाबोनांलायगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। नाथाय दिनै रायजोआ जिहेथु बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननानै बे भाष्य जिथु कमिटमेन्ट बड'फा बिथांनि बेखौ स्टेप बाय स्टेप लांजाबाय थानायखौ निस्सय बिनि आत्माया बुंदों रायजोआ बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बिनि हेन्डेल हमग्राया बिथांमोनानो। नाथाय बिथांमोना मानिबा जाहोनाव राजनितिकजों हाबसोमथाबनानै थानायनि थाखायसो बड'फानि मावनांगौ जिथु एसे आद्रा दंबावो बियो थाबथानानै दङ। आं बेखौसो खावलायगोन बै बिटिआर एकर्ड नङा। बिटिआर एकर्डनि गोजौआव आरो मा दं बिनि थाखायसो सोमावसार। पार्सनेल हिसाबै आं बुंदों खावलायदों बिनि गोजौआव मा दं बिटिआर एकर्डआव मा दं बिटिआर एकर्डनिसै आरो गोजौआव मा दं जायखौ जोङो बिफा होननानै मानियो जायहा जोंनि स्पिरिट जोंखौ
दैदेनबोदोंमोन बिथांनि बुंनायखौ जाफुंनो थाखायसो बिनि गोजौआव मा दं निसय रायजोआ बुजिखागोन बेखौसो मावलांनो थाखाय आं खावलायगोन आरो आं निमाहा बिदों इलेक्सननि समाव जोंनि खुगाजों जोंनि गोसोजों जों गोबां मानसिखौ राजनितिकआव देरहानो थाखाय सैथो असैथो जों दिनै सोरखौबा बुंफ्लांबाय रायफ्लांबाय बेफोर गासिबो बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया खम मासि मोननायनि सायाव फिन आरोबाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों बिक्रम दैमारि बिथाङा बिथांमोना देरहानो हायैनि जाहोना बे जानो हागौ निश्चय रायजोनि गोसोखौ सन्तुष्ट खालामनो हायाखै रायजोआ जेखौ लुबैदों जेखौ आपिल खालामदोंमोन बै समाव होबोनाय प्रमद बर' बिथांनि जायखौ बे मावनोनो हाया जायखौ बियो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमजों गोरोबफानो हाया बेफोर खोथाखौ बिथाङा रायजोनो देरहानो थाखाय होबोनो गोनां जादों नाथाय 5 बोसोराव बिथाङा बै कमिटमेन्टफोरखौ रादायफोरखौ निश्चय मावनो हायाखै आरो हानाय केपासिटियाव बिथाङा गैया आरो निश्चय किसुमान खोथा होनायफोर दङमोन बेफोरखौ बिथाङा मावफुंनो हागौमोन बिथांखौ हमथाग्राबो गुबुन थाहैबाय नालाय बेखाय बिथाङा मावनो हायाखै आरो किसुमान जिथु प्रमद बर' बिथांनि रादाय बेफोरो माने टटेलि मावनो हायि अबस्थायाव दंखायो बेखौ रावबो मावनो हाया बिथांनि कमिटमेन्टआनो बै समावनो पुरा रं डिसिसन जादों बेनिखाय रायजोआ खिन्थु बिथांनि बुंनायखौ अब्लाबो फोथायदोंमोन सासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिया जिहेतु जोंनियाव मोनसे लिडारशिप लाफैबाय हानोबो हागौ होनना मोनसे रायजोआ परिकल्पना खालामदोंमोन नाथाय बेखौ रावबो मावनो हाया बिथांनि कमिटमेन्ट होबोनाय रादायफोरखौनो मावनो हानाय केपासिटियाव गैया नाथाय हाग्रामा महिलारिया दिनै बेबायदि मावनो हायैखौबो बियो बुङा बे साधारन रायजोआ जेखौ लुबैदों बेखौल' मावनो हानायनि केपासिटिखौ सारा बुंदों आरो बेखौनो मावलांगोन बिटिसि बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगो मैया मोनसे सुनि आफाद